दिनै 2 जुलाइ 2020 बिस्थिबार फैदो दिनैनि माखासे हेडलाइन निउज इम्पर्टेन्ट निउज आरो ब्रेकिं निउजफोरखौ फारियै मिथिना लानि। गिबि खौराङा जाबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनीआव ड्राग्स फालांगिरि हमदों। बुंनो थाङोब्ला बिजनीआ दासान्दि ड्राग्सनि मोनसे थावनि। दा बे ड्राग्स फालांगिखौ पुलिसफोरा थानायाव लाना थांबाय। लोगोसे जोंनि बे बिटिआरआव गान्जानिबो गोबां फालांगिरि सोलिबाय दं होननानै मिथिनाय जादों। दानिया फैदो गुबुन खौराङाव बड'लेण्ड इंख्लं टेलिभिजनआ गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 मोसानाय बादायलायनायखौ लाबोगासिनो दङ। मुं थिसननाय हाबाफारिया 1 जुलाइनिफ्राय 31 जुलाइसिम जागोन। देरहासार जानाय बादायारिफोरा नोगोद 5 लाख रां मोननो हागोन। जोबोर मोजां खौरां बेयो। जाय बिथांमोना मोसानो गोसो गुदुं दं बिथांमोना बड'लेण्ड इंख्लं टेलिभिजनाव मुं थिसननानै मोसानो हागोन। दा जियानो जादोला चाइनाया भारत हादरजों दावहा नांनो थाखाय पाकिस्तानी आर्मिफोरनि हेफाजाब लादों। नोंथांमोननोथ' आंनो फोरमायखाबाय दाखालि बावैनो चाइनानि माखासे आर्मिफोरा पाकिस्तानाव दंफैयो होननानै। दा बिसोरो भारत हादरजों दावहा नांनो थाखाय माखासे थांखि एबा प्लेन खालामगासिनो दङ। दानिया फैदो गुबुन खौराङाव कर'ना भाइरासखौ मानसिफोरनि अनगायैबो जुनारफोरनियावबो मोननाय जाबाय। कर'ना भाइरासनि बेमारजों जोंनि बे भारत हादराव गोबां बोरमाफोर थैगासिनो दङ। जोबोद दुखुनांथाव। माखासे बोरमाफोराबो बे कर'ना भाइरास बेमारजों सन्देर जानानै थैनांगौ जाबाय। बोरमाल' नङा मोसौफोरनावबो सन्देरनो हागौ। लोगोसे डिब्रुगड़ जिल्लायाव मैयाहाय 3 गथ'फोरा दैयाव गब'नानै थैबाय। लामा जिंनि ड्रेननि दैयाव गब'नानै थैदों। जोबोद दुखुनांथाव। बे डिब्रुगड़ाव गोबां दैबाना जागासिनो दं। बे दैबानानि गेजेरजों मैयाहाय फुंनि 7 बा 8 बाजिनि गेजेराव 3 गथ'फोरा बे दैबानानि गेजेरजों जिउ गोमानांगौ जाबाय। ड्रेननि दैयाव गब'नानै थैदों। गुबुन खौराङा जाबाय बांलादेशनि सासे 34 बोसोर बैसोनि आइजोआ न'निफ्राय गोमानानै दंमोन। गोमानाया 5 बोसोर जाबायमोन। नाथाय दाखालि बावै बे आइजोखौ आसामाव मोननाय जादों। मैयानि समाव मैयाहाय आसाम गभर्नमेन्टआ बांलादेश गभर्नमेन्टनो बे आइजोखौ दैथायहरनाय जाबाय। दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगोसे बेलनि आइकनखौबो सेरनानै गालां। अब्लासो आंनि गोदान भिडिअफोरा नोंथांमोनसिम थाबैनो नटिफिकेसनाव सहैगोन। बाय बाय।